फरायनायाव बयबो फरायनांगोन दा बायदियावथ' फरायाबा जेबो जाया गैला जोब्बाय बुंला आं आसाम इन्जिनियारिं इनस्टिटिउटआव ओमफ्राय बेनिफ्राय आङो 2000 माबायावनो पास जादों 2006 आव 2007 आव आं साख्रि मोनबाय आङो फार्स्ट सिटिंआवनो मोनदों आङो बिनि सिगां जेबो मा होनो लिराखैमोन इन्टारभिउ होआखैमोन जेरावबो बे मोनसेयावनो आङो होदोंमोन आरो आं बेयावनो मोनदों जोंनाथ' एकदम मोजां मोनदों कालचारनि आं कालचाराव माने इन्ट्रेस्ट दङ आङो बहुद आं बेखायनो दा बेयाव मोसानाय मानाय नायनानै माने टाइम मोनाना जोंबो बेफोरबायदि फांसनाव थांफेरनोनो मोनला दाना बिजि लाइफ आरो इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्ट 24 आवार्स मिथिखायो बयबो दिनैनि दिनाव आं जोबोद खुसि जे जोंनि बेहाय बर' फ्रेसार्स जादों आरो आं बे कलेजनि सासे स्टुडेन्ट हिसाबै आं बहुत गावखौनो बहुत गर्व मोनो जे बे वेलकाम माने फ्रेसार्स प्रग्रामा जाफुंदों आरो आंनि जुनियर्स गथ'फोरखौ बेखौनो बुंनो सानो जे आंनि फंबाय बिनानावमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जे बिसोर जाहाथे गावनि फिउचाराव जाहाथे मोजाङै ब्राइट खालामनानै थाङो मोजाङै मोजां जाहाथे बेहाय सोलोंथाइ लानानै थाङो बेखौनो आं आसा खालामदों जोङो दिनैनि आलासि फैनाय चिफ गेस्टनिफ्राय जों बेखौनो कालेक्ट खालामनो सानो जे सारमोना जिहेतु जा मटिभेट खालामलांगोन जों जाहाथे बिसोरनि आगानाव जाहाथे जों सोलिलांनो हायो जाहाथे जोंबो सानसे गिदिर मानसि जानो हाथों दा बेखौनो जोबोद मोजां मोनो जोंनि जायगायावनो जेरै जोंनि बे राङापारा कलेजाव बिटिआर ओनसोल नङाबाबो जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टआव आसामावबो बेहाय जोंनि बे राङापारा जौमा फरायसालियाव बांसिन पार्सेन्टआनो जोंनि बर' स्टुडेन्ट दं आरो बेहाय जोंनि बर' डिपार्टमेन्टआबो बहुद आगुवाखै डेभेलप जालांगासिनो दं आरो जों मिथिदों जे प्राय भाग जोंनि कलेजाव जोंनि बर' डिपार्टमेन्टनि प्राय भाग स्टुडेन्टसआनो गुबुन गिदिर इउनिभारसिटियाव हायार इडुकेसननि थाखाय थाङो एज कम्पेयार टु डिफारेन्ट डिपार्टमेन्टनिख्रुइ जों बिराद मोजां जों साक्सेसफुल आरो गावखौनो गाव एसे जों मटिभेटबो मोनो आब' आदामोनखौ जेब्ला जों गुबुन गिदिर इउनिभारसिटियाव थांनाय नुयो जों सानो जे आरो जोंबो गुबुन गिदिर इउनिभारसिटियाव पार्टिसिपेट खालामहैगोन फरायहैगोन थाहैगोन आरो जोंनि फैबाय थानाय बे उन्दै जुनियर्स बिदा बिनानावमोनाबो जोंनिफ्राय मटिभेट जाथों होननानै जोंबो आसा खालामो बेनि थाखाय जोङो धन्यबाद होयो जोंनि बर' डिपार्टमेन्टखौ सिगाङावनो खुलुमबाय दिनै बे राङापारा कलेजाव जि बर' बिफाननि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो बेहाय आंखौ चिफ गेस्ट हिसाबाव बिथांमोना लिंहरदों आरो आं गोसो गोरबै मोजां मोननानै आं फैनाय जादों and I'm really happy to be here to motivate the young generation because in today's world we as a Boro society we have to ignite the minds of the younger generation गाबोननि लिडारफ्रा दिनैनि स्टुडेन्ट गतिके दिनैनि स्टुडेन्टफोरखौ जों इगनाइट खालामनो हायोबा बिसोरनि माइन्डखौ बिसोरनि गाइडेन्सखौ जुदि जों दिन्थिनो हायोबा जों निस्सय जोंनि हारिनि बा जों माबायदि समाज नांगौ बेबायदि समाजखौ जों दैदेनगिरिफोरखौ जों मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो बिनिखायनो बिथांमोननि हांख्रायनायाव आं सफैनाय जादों गुवाहाटीनिफ्राय आरो आं आसा खालामदों बे दिनैनि प्रग्रामाव जेसांखिनि जों सावरायगोन बेहाय गोबां फरायसाफोरनि जिबनाव गोदान मोनसे सानखान्थि बा गोदान मोनसे सिमां लाबोगोन होननानै आं आसा खालामदों एक्चुवेलि दिनैनि जिबोर लाइमोन बैसोआनो सबसे माने बेस्ट वान्डारफुल स्टेज अफ लाइफ वी कैन से आरो बे बैसोखौनो बयबो नागिरो मोजां गाज्रि गासै बिबुंथिंबो खामानियाव फैनाय हिसाबै बयबो नागिरो आरो गोबां जोंनि लाइमोनफ्रा एन्टि ससियेल जिबोर बिहेभियार्स बा कनजाम्पसन बेहाय गोबाङानो गोदोनानै दं आं सानो जे जोङो मोजां गाइडेन्स जों होनो हानांगोन आरो जों सिनियर बा सासे टिचार बा बिमा बिफा जानानै जोंनि बायदि नोजोरजों नायबा जानाय नङा जों बिसोरनि लेभेलाव फैनानै लोगो हिसाबाव जोङो बिसोरखौ गाइड खालामनो हानांगोन खारन दिनैनि मुगाजों जों सिगांनि बायदि मुगाजों जों रुजुबा जानाय नङा आरो बिनि थाखायनो सोलायनाय जोंनि साननायावबो जोंनि डिरेक्सनावबो आरो जोंनि गाइडेन्सआवबो जों सोलायनो जों रोंनांगोन बिसोरजों लोब्बा लाखिनानै जों गोदान इनिशियेटिभ लानानै बिसोरनि मोजां मोननाय बायदि जों लामाखौ दिन्थिनो हायोबा निस्सय बिथांमोना बे जिबोर एन्टि ससियेलिजम बा जिबोर गाज्रि जिथु बिहेभियार बा जिबोर माने मोजां ट्रेकनिफ्राय जिबोर जानगारलांनाय बिसोरखौबो जों मोजां लामायाव लाबोनो हागोन होननानै आं आसा खालामो जोबोद गोजोननाय मोनदों जे बड'लेण्डनि बाहेराव बर' मैखोम फरायसाफोर थानाय कलेज होनना बुङोब्ला बे राङापारा कलेजानो आरो बेहाय बोसोरफ्रोमबो जोङो गोदान फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो फ्रेशमेन ससियेल प्रग्रामखौ खुङो आरो देग्लायबो खुंदों आरो देग्लायनि
बे खुंफुंनायाव गाहाय आलासि महरै कटन इउनिभारसिटिनिफ्राय डक्टर निता बाग्लारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। जर'खा आलासि हिसाबै प्रणबज्योति नार्जारि आरो माइनाव ब्रह्म बेहाय बाहागो लादों आरो जों गुबुन गुबुन आयदानिफ्राय आलासिफोरखौ लेंहरदों। सासे इलेक्ट्रिकेल इन्जिनियार माइनाव ब्रह्मआ आरो निता बाग्लारिया एडुकेसन डिपार्टमेन्टनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसर आरो बेनि अनगायैबो दिनै माने जोंनि जि हाबाफारि बेखौ एंकरिं खालामदों सासे आदिबासि सेंग्राया। बियो बर'आव अनार्स लानानै फरायनाय सासे स्टुडेन्ट आरो बिनो बर' रावजों हाबाफारिखौ दैदेनदों। थ' बेबायदि जोङो फरायसाफोरखौ गोबां खाबु होनो नाजादों आरो जों सानदों बेनि गेजेरजों फरायसाफोरा थुलुंगानायखौ मोननो हादों। बर' डिपार्टमेन्टआ बोसोरफ्रोमबो खुंनाय जि जोंनि फ्रेशमेन ससियेल प्रग्राम बेहाय मोनसे जों मट' लाखिबोदों। बे जाहैबाय टु बिल्ड ए बेटार ससाइटि। टु बिल्ड ए बेटार ससाइटिनि मिनिङा जाहैबाय मोनसे साबसिन समाज दानाय। गिबियावनो जों फरायसाफोरनि साबसिन समाजखौ दानो नागिरदों। फरायसाफोरा गोग्गो आखलनि जानांगोन, मोजां सोलोंथाइ लानांगोन आरो बिसोरनि गेजेरावनो गोरोबनाय खौसेथि दावगानायनि थांखिया थानांगोन आरो बेखिनियावनो जुदि जोङो बिसोरनि समाजखौ गोग्गोयै दानानै होनो हायो, बेटार ससाइटि मोनसे दानानै होनो हायो, अब्ला फैबाय थानाय समाव बर' माहारिया गोख्रोंसिन जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। बेथ' गोजोनथाव बाथ्रा। बेहाय आं जेब्ला जइन जाफैदोंमोन जोबोद मोजोमसेल' फरायसाफोरमोन। बिनि उनाव बर' बिफानखौ गायसननाय जाबाय। दायो जों 4 फोरोंगिरिफोर दङ, फेकाल्टिस दङ आरो साइन्सआवबो जोंहा बर' फेकाल्टिसफोर दङ, आर्ट्सआवबो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्राव दङ आरो दायो more than 600 थामहिनबा 40%निबो बारा बे कलेजनि स्टुडेन्टफोरा बर' स्टुडेन्टफोर आरो बेयाव गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो दायो गोजौ सोलोंथाइ लानो फैयोसै। दा बे दावगानायाव जोंनि फरायसाफोरनि मोनसे एट्राकसन बे कलेजनि फारसे दङ होननानै जों सानो। बे राङापारा कलेजआ मोनसे सिगां सारिनि फरायसालिमा। बे फरायसालिमायाव जोंनि बे गुवार राङापारा हालामनि बर' फरायसाफ्रा गोबाङैनो बेयाव फरायफैयो आरो मिथिंगानि गेजेराव थानाय बे फरायसालिमायाव सिगाङावबो फैखांबाय, फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो फरायसाफोरनि जि थुलुंगा, दानि गोदान फरायसाफोरनि जि थुलुंगा, बिथांमोननि थुलुंगानायखौ नुनानै गोजोननाय मोनदों आरो मिजिंथियो बिथांमोना बे फरायसालिमानिफ्राय गावबा गाव केरियारखौ दाफुंलांनो हागोन। बेनो आंनि गाहाम हामलायनाय जासिबाय बयनिसिमबो। केरियार दानायावथ' बे फरायनायाथ' खुनु अल्टारनेटिभ गैया, फरायखाथारनांगोन, गियानखौ आरजिनांगोन। गियान आरजिनायाव खम खालामबाथ' केरियार दानायाव जानाय नङा। जेसे हायो एसेबां फरायनाय, थाखोनि बिजाबफोरनि अनगायैबो बाहेरा बिजाब फरायनाय आरो आं आवगाय दहाय बुंनाय बायदिनो जोंनि नलेजनि जि माने बिजाब बियो जोंनि पकेटावनो थायो दा। मबाइल फनखौ जुदि जों मोजां खामानियाव बाहायोब्ला बिनिफ्राय जों थोजासे गियान आरजिनो हायो आरो बेखौ जोङो मिसइउज खालामोब्ला जोंहा बेजों खहा जागोन जिउआव, केरियार दानायाव बा गावनि माने सोलोंथायारि जिउआव बेहा खहा जागोन। ओंखायनो मोजां खामानियाव बाहायनांगौ आरो बे बैसोआव, लाइमोन बैसोआव जेसेबां हायो एसेबां गियान आरजिनांगौ। गियान जेब्ला थागोन अब्ला गावनि आथिङाव गसंनो हागोन। बेयाव राङापारा कलेजआ बर' बिफाना मोनसे फुल फ्लेजेड डिपार्टमेन्ट। बेयाव फुल फ्लेजेड फेकाल्टिसफोर दङ। बेयाव जायफोर फरायदों गोबां जाफुंसार फरायसा जों नुनो मोन्दों। बिनि बारग' फरायसाफोरखौ जों लोगो मोन्दों। बिथांमोना थुनलाइ मुलुगाव बा बर'नि गुबुन गुबुन मुलुगाव गोबां जाफुंसारनो हानाय माने बेबायदि बिदिन्थि जों मोन्दों आरो बेयो थारैनो मोनसे गंसे मोजां फरायसालिमा। ससियेल मिडियायावथ' कानेक्टेड जाना थानांगौ, नाथाय बेखौ अभार माने बांद्राय बाहायनाय आरो मिसइउज खालामनाया खहा, जेब्लाबो खहाखा। दहायनो बुंखादों जोङो कानेक्टेड जाना थानांगौ, सुबुंजों सोमोन्दोआ मोजां जानांगौ, नाथाय बिदि होननानै बे नङा जे जों बेखौ मिसइउज खालामगोन, बे नङा। मोजां खामानियाव जेब्लाबो मोनसे लिमिटेड टाइम जों बेखौ बाहायनांगौ।